जोंसो बुंनो समायो जेनेबा गर्जना देरहानायनि जेबो माबा गैया दिनै UPPL खौ बुंनाया माने इलजिकेल होननानै आं सानो आरो जोंसो बुंबा बुंजायो जे गर्जना माब्लाबाबो देरहानाय नङा Saikong Bsumtari sir long live Saikong Bsumtari sir long live UPPL long live Jayanto Bsumtari sir long live Jayanto Bsumtari sir long live Pramod Boro sir long live स्पेशली आंनि समस्थियाव आरो दिनै दहाय बेंटलावबो खालामबाय प्राइमारियाव ओमफ्राय दिनै दा आंनियावहाय नैबे फामुआव जेसेबां बासुगावनि दङ आंनि सापर्टार्सफोर बिथांमोना फैबाय बिथांमोना फैनानै दिनै मोनसे उद्देश्यआवनो जयैहाय खामानि मावलांनो होननानै फैदों आरो दंबायो दायोबो दंबायो ओमफ्राय कन्टिनिउआस बे दिनैहाय मोनबा पार्टसो जयनिं जागोन आरो बेहाय टटेल 500निबो बारा जागोन जेनेबा जोबोद मोजां मोनदों रायजो राजा दिनै बिसासाव फैदों आरो लोब आं आवगायनो बुंखादों जे समस्थियावहाय माने बेवहाय गासैनो जइन जाबाय होननानै आं बुंजासै होननानै बुंदोंमोन खारन मानोना आंनि सापर्टार्सफ्रा दिनै लब ओंखारबोदों जायखौ आंखौ सापर्ट खालामदों बिथांमोना दिनै आंखौनो सापर्ट खालामनो होननानै दिनै ओंखारबोफिनदों बियो मोजां बिथांमोना दिनै UPPL सरकाराव जेरैहाय आसनिफोरा मोजां दिनैहाय बुंदों आरो होदों आरो मावदों नैबेखिनिखौ लानानै दिनै मोजां मोनदों आरो बयबो मोजां प्रस्पेक्टखौ लुबैयो आरो गोदानखौ लुबैयो दा बे हिसाबै फुराना जेनोखि दल बिनिफ्राय नागारनानै दिनै UPPL सरकारखौ दिनै मदद होनो ओंखारबोदों जोंसो बुंनो समायो जेनेबा गर्जना देरहानायनि जेबो माबा गैया खिन्थु दिनै UPPL खौ बुंनाया माने इलजिकेल होननानै आं सानो आरो थारमाने जोंसो बुंबा बुंजायो जे गर्जना माब्लाबाबो देरहानाय नङा आरो सा ओनसोलाव फैनानै बेबायदि गोदाव सोराव बाथ्रा बुंफैदों दिनै बेखौ समाजा गनायाखै आं बुंगोन जे गर्जन मुसाहारिया गावखौनो जेनेबा जोंजोंसो मार्च आप जानानै सिङाव खामानि मावखुमायोब्ला मोजां जागोन आं बेखौसो सिन्था खालामदों आरो नैबेहाय 80आनो थांबाय बेहाय 80मोन ओमफ्राय बेंटलनिया 162 बेसेबांबा जादों आरो बिदि गासैबो बिदिनो आंनि सापर्टार्स आरो आवगायाव दस्रा दलावहाय BPFआवनो दंमोन बिथांमोना दिनै ओंखारबोबाय आरो जेरैबायदि बादा खालामदों होमबाबो हायाखै बेयो मोनसे जयनिंनि बाना जादों आरो एबा बै मिडियायावहाय नुदों खिन्थु एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला अरुनदयाथ' सैथो बेखौथ' रायजो राजाया मोनदों आरो बेखौ मोननानै रायजो राजाया दिनै बांसिन फोथायनाय फैदों जेनेबा 1250आबो दिनैनि दिनाव खम नङा मोनसे फेमिलिया एटलिस्ट थांनानै थायो बेखौ जुदि नंखाय बा माबा मोनसे होनदोंब्ला जों बेखौ समाजा दिनै गनायनाय नङा आरो बे जाय पार्टिया बादा खालामदों बे पार्टिया हयथ' एंगारजानायनि मोनसे लाइनावसो फैगोन आरो